दिनै हादोर सानांनि दुलाराय बर' फरायसाफोरनि बेरेखा खुद्रिसारनाय बाक्सानि मुसलपुरावबो एबसुनि 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि मावफुङो। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो आबुं मावफुंनाय आरो गुबुन गुबुन मोनदाइन दाबिफोरखौ लानानै बानजायदों बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ बाक्सानि सदर थावनि मुसलपुराव थानाय गेवलां फोथाराव बाक्सा जिल्ला एबसुआ दिनै 11 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम 2 घन्टा धरना हाबाफारि मावफुङो। बिटिआर गोरोबथा थाबैनो आबुं मावफुंनाय आरो गुबुन गुबुन मोनदाइन दाबिफोरखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। न' जास्टिस न' रेस्ट बायदि बायदि स्लगानजों दुंहाव खालामनानै मुसलपुरनि हा अख्रां गोमसार होयो। लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों सरकारा बेफोरबायदिनि एबा बेफोर दाबिफोरनि सायाव गोसो होआब्ला एबा जेबो रोखोमनि गोथौथि होआब्ला बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों हुमखि होयो। बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे मुसलपुरनि टाउनाव जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। खुद्रिसारनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय बे जोङो 2 घन्टा धरना हाबाफारिखौ लानाय जादों। दा गुबैयै सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय हाबाफारिखौ आसाम सरकारा एसे मावफुंबाय, नाथाय जेरैबायदि मावफुंनांगौ बेखौ दासिमबो मावफुङाखै। दा बेनिनो बे सिमा बारायनायनि खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय जे मोनसे कमिसन दानानै होनाय जादों। बे कमिसननि समया टाइमा 2025 मायथाइनि मार्च दानावनो जोब्बाय। नाथाय बे कमिसनखौ लाफामफिननानै बेनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौ। दा बे खामानिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनैसिमबो मावफुङाखै। जायनि थाखाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै दाबि दैखांदों। बे जोंनि गुबै थांखि सिमा बारायनाय बे जाफुंनांगौनि थाखाय थाबैनो कमिसनखौ दानानै आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौ। आरो बेनिनि थाखाय दिनै बिटिआरआव थानाय जिखिनि गामिफोर आरो बेनि अनगायैबो BKWSCबो जिहेथु मोनसे एग्रिमेन्टआव फैफादों, बेनि थाखाय जि गामि थिसननाय बेनि हाबाफारियाबो दिनै थाबैनो जाफुंनांगौ। दा बेनि थाखाय थाबैनो गामिखौ सिनायथि होनाय आरो बेवहाय बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै बेवहाय जौगाथायनि खामानिखौ दिनै थाबैनो मावफुंनांगौ। दा बे मोनसे दाबि।